हेल' लोगोफोर, आं दिनै मा खालामनो नागिरदों? केपसिकाम आलौखौ दिनै फार्स्ट टाइम आङो संनानै जानो नागिरदों। माबायदि जायोथाय जाफेराखै आङो, दिनैसो फार्स्ट टाइम बानायनानै जानो नागिरदों। बिनि थाखाय आंनो केपसिकाम आलौखौ लाबाय, बेनिफ्राय दावदै दैनै लाबाय, बेजोंनो बानायगोन आङो दिनैयो। ओमफ्राय बेखौ हास'नानै लाबाय, थबस्र'नो हास'नानै बेनिफ्राय बै गेजेरनिखौ एरख'नानै बेखौ गल गल साफा खालामनानै लागोन। बे आगर आलु बेगर बेगर थानायखौ बेखौ एरख'यो, बेखौ एरख'नानै स्र' खालामनानै लानोसै। बेनि उनाव दावदैखौ होना होनोसै बेवहाय। एरख'गासिनो, एरख'खांबाय नालाय दावदैखौ देफायनानै इयाव होना होनोसै। बेनि उनाव आङो सामब्राम आलौ हानानै लाखादोंमोन, बे सामब्राम आलौखौ होनानै होनोसै। जाफेराखै आरोना आङो बानायनानै बिदि, ओमफ्राय बेखौ इउटुबाव नायनानै बानायबाय आङो दिनैयो। नै दावदै बिदैखौ बेबायदि सेफायनानै लाग्रोबाय। बेनि उनाव संख्रि गरनैसो होनानैसै, संख्रि होनानै होबाय। सामब्राम आलौ होगोन नालाय संख्रिखौ एसे बुरजा होखादों आङो। नै सामब्राम हानानै लानायखौ बेहाय होनोसै, होनानै लाबाय आङो। बुंजासे जादों, दावदैया दैनैमोन नालाय सामब्रामखौ दरसे गिदिरैनो हादोंमोन नालाय बुंजोब्बाय। नै मोजाङै लगायबाय आङो, बेखौ मिक्स खालामनानै लाबाय, मिक्स खालामगासिनो। बेनि उनाव आङो जाबाय नालाय बेखौ खोबनानै गन खाथि थुनो नागिरदोंमोन आरोना, ओमफ्राय जायासै आंना, थुनोनो हायासै आङो। बेनि उनाव सारायाव थाव होनानै जानबाय, ओमफ्राय साइड साइडआव एसे ओरैनो थावखौ मोजाङै माबानाय बायदि साम'सा हायखांनानै लुलाना होदों आङो, एसे मोजाङै मोननाय बायदि। बेनि उनाव संख्रि गरनैसो होना होनोसै सायाव, सिङावबो दहाय होखादोंमोन नालाय सायावबो होना होनोसै एसे। बेनि उनाव खोबनानै होनोसै बेखौ, खोबनानै बेखौ गेसखौ फिसा खालामनानै मोनहोनोसै। माबायदि जायो दिनै नोंथांमोना नायनो हागोन आंनि बानायनायखौ। नै बेबायदि जाबाय, जादोंना जायाखै आंना लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरलाय। दिनैसो फार्स्ट टाइम बानायनाय आंना, बेबायदि जाबाय आरो।